Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव मोजां दं। स' दिनै आङो नै मर्निं वाकआव दङ, मर्निं वाक खालामदों। दा बेयाव मोनसे आङो बाथ्रा बुंनो सानदों गाइसमोन, नोंथांमोनाव होननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा बाथ्राया जाहैबाय, मैयानो बे खोथाखौ होनांगौमोन, माखासे जोबोद दासान्दि बेस्थ'नि थाखाय भिडिअ'खौ लाबोनो हायाखै। दिनै होनो सानबाय आङो। दा बाथ्राया जाहैबाय, मैया 27 सेप्तेम्बरा थारैनो जों बर' हारिनि थाखाय मोनसे दुखु गोनां सान हिसाबै जोङो बुंनानै लानांगोन। खारन मैयानि दिनावहाय 27 सेप्तेम्बराव गुवाहाटी हाइकर्टआ जियानाब्ला सार रन्जन दैमारि सारनि सायाव जेबादि राय फोसावबाय, बे थारैनो जोंनि थाखाय समग्र बर' जाथिनि थाखाय मोनसे दुखु गोनां मोनसे फोसावथाय होननानै जों गनायनानै लानांगोन। मानोना जाय राय फोसावनाया जियानाब्ला सारखौहाय थैजासिम लाइफ इमप्रिजनमेन्ट जेलावनो जोबथेनानै दोननाय जे फोसावदों, बेयो गनायनो हाथावा जोंनि थाखाय जादों। माखासे कयेकजन वार्कारफोरखौहाय हगारनाय जादों, 7खौ। बेनिफ्राय 10 जनखौ बिदिनो फिन जेरै दं एरै सिगांनि बादि सारजों लोगोसे जेलावनो जिउ जोबजासिम साजा होनायनि थिरांथाखौ होदों, रायखौ फोसावदों। दा बेवहाय बुंनांगौ बाथ्राया जाहैबाय, दिनै जियानाब्ला सारा जे बर' हारिनि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामलांबाय, बेखौ नोंथांमोन बयबो बर' जाथिया मिन्थिखागौ। दा बिथांनि बे सुप्रिम सेक्रिफाइस खालामनायनि सोलायै जों बर' हारिया बिथांनो मा होनो हाखो, बेखौसो आंनि मेलेमा सानहरगासिनो दङ। थारैनो जों मा होनो हामारखो, बे मोनसे आंनि प्रस्न'। नंगौ, आयेना माखासे खान्थि दं, आरो बे खान्थिखौ जोङो सिफायनानै जों आयेनखौ फेलें खालामनानै हाबा मावनो हाया। आयेनखौ आयेन बादियैनो जोङो लामा लानानै बिथांखौ लाबोनांगौआ जोंनि खामानि। जाय सुप्रिम सेक्रिफाइसखौ बिथाङा खालामलांबाय, बेखौ नायनानै जोंहा बिथांनो माबा मोनसे होनांगौखौ आं सानबाय थायो। लोगोसे बिथां जियानाब्ला सारखौहाय जोङो मोनसेल' बिथिंखौ लानानै गोजौ सारिनि दैदेनगिरियाव जोङो दोनहरनो हाया। बिथांनि हाबा मावनायखौ नायनानै जोङो सासे गोग्गो आरो गोजौ थाखोनि दैदेनगिरि, बेखौ जोङो बुंनांगोन। मानोना जों फारफ्रोमबो दिगनिफ्राय बिथांखौ नायहरनानै जोङो सासे गोग्गो दैदेनगिरि हिसाबै जों गनायनानै लानांगोन। मोनसेल' बिथिं नङा, बिथांनाव गोबां गुन दङ, आरो बिथांनि होलांनाय माखासे आदर्शखौ, माखासे नितिफोरखौ जोङो इयुन जोलैयाबो मानिनानै सोलिलांबाय थानांगोन, आं बेखौ लुबैयो। जोंनि बर'आव सानथ्र'हायै आफादफोर दङ, जायफोरा हारिजों टाच खालामनानै खामानि मावो। बेजों लोगोसे माहारियारि आफाद, आरो जोंहा आयेन आफादाव एसेमब्लियाव सोद्रोमा दङ, गोबांनो केबिनेटआव दंहैयो। बे हिसाबै जोंनि दैदेनगिरिफ्रा जायखि पार्टिनि जाया मानो, जेरावखि थाया मानो, बर'नि सासे गोख्रों दैदेनगिरि हिसाबै बिथां जियानाब्ला सारखौ बख'नांगौ बा खामानि मावनांगौ जोंहा दङमोन। नाथाय दिनै बे खामानिया मैयानि दिननि जे हियारिंखौ नायोब्ला बियो जेबो फिथाइ थायफैयाखिसै। दा पाब्लिकफोरनि थाखायनो बिथाङा सुप्रिम सेक्रिफाइस खालामबाय जेब्ला, पाब्लिकफ्राथ' नोङो अलवेज रेडिखा जियानाब्ला सारखौनो लुबैदोंमोन, नाथाय बिथांमोन लुबैनाय बादि जायाखिसै। स' दिनैसिम दासिमबो आं सानो आरो फोथायो, बिथांनि थाखाय मोनसे आल्टिमेट वेआ दंबावो बादि मोनबाय थायो आङो। उदां अख्राङाव बिथांखौ लाबोनो थाखाय मोनसे जोबथा राहा दं बादि मोनदों।
आरो गोसोआव मोनसे मिजिं दङ बिथाङा उदां अख्राङाव फैथारगोन होननानै आंनि बादिब्ला। स' दा बे बाथ्राया बेसेबां सैथो बेखौथ' जोङो समासो खोन्थालांसिगोन। जोङो मालाबा गामिफ्राव रायलायोबा बुजिनो मोनो, मिथिनो मोनो जे पाब्लिकफ्रा बिथां नाब्ला सारखौ मोनसे आसा खालामदोंमोन जे पार्लियामेन्टआव बा एसेमब्लिफ्राव खेबसे हाबा मावनो, बर' हारिनि थाखाय हाबा मावनो बा गावबागाव ओनसोलखौ डेभेलप खालामनो, जायखि जाथिनि थाखायनो जाया मानो ओनसोलनि जौगानाय लाबोहोनो, खेबसेबाव सुबुं समाजनि जौगानाय लाबोहोनो आरो बे ओनसोलाव थानाय माखासे राजनितिक परिबेसखौ जौगाहोसिननो थाखाय सुबिदा होगोन बेखौ आसा खालामदोंमोन। नाथाय बेबादि जायाखिसै, नेनानै थानोसै रायजोफोर। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।